खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैथ' 1 जानुवारि नालाय 2022 नि बिदिब्ला हेपि निउ इयार बयनिसिमबो दिनै जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों पिकनिकनि थाखाय माखासे लोगोफोरबो दङ आरो दा आंजों प्रिथिबिबो दंफायो जों रेडि जागासिनो दा जोङो मेगि एवनानै जाबाय माने उदै खालि जाबा थांबाथाय एसे बोरैबा जायोना बेनिखायनो ओमफ्राय जों दा देलायगासिनो गानदो आइनो रेडि जाखांबाय देलायनायानो जामफ्लेजोबफिनलाय लांबाय ओमफ्राय दाबो फैया सुरितसो नेगासिनो बिदिबा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थांगासिनो गारि नेनो दाबो फैया जि गोजां जोबलायबाय गुसु खुवाथार दहाय 5टायावनो थांगोन होननायमोन दा 6टानि बारनानै 7टा जालायसिगोन हिमालय जेथिंबो दामजोबनाय Good morning everyone. Good morning. Happy Good New morning. Year. Happy New Year. Pagusu. Jigusu kuwa. Maksan maba gontung simpun tangan na. Tagari ga kabasa kanasai. Buru mati kari yang yo. 2,000 years later. Karya faigasne hone. Good morning Mainau. Good morning. जायगायाथ' मोजाङानो खिन्थु बारा मानसि गैयाने मानसिफ्रा खम आरो माबायाव साबसिन जागोन दैलाङाव हाजोनि दै फैबा दैलाङावसो मोजां नंखायो दा एसे रानसावना
ओमफ्राय मानसिफोर थाबो मोजां जागौमोन दे होमबाबो खाय जेबो मोजां नंथारा फैहांगासिनो दाबो दायनो बावगोरनो नागिरदों दैयाव खेबदो आरो गय फाथै गोथाव जादे ओंख्रि ओंखामा गोथाव जानायनि ए बोरियावनो दोन बोरियावनो वाव Apa mana itu? Ada. Iya. Rau dơ. Gotow जादों. Ayo. 이지 삽시마다. Kita foto belakang tuh. 하즈 가크나이냐 러 하즈 하즈 앙 의리자 캡등문 러 왜 치킨 신 방난 보이네
Wah, mana ni buran lai. Mai no mana ni mzea. Jalan. Mzea. Bayang lah sih. Tapi juga kalau mana ni tu. Dah. Aku ni. Ya nazara hai ye. Kona. Oh, risai burung. Oh, risai. Mai jadi. Hasil kerja sampai memang Bwswr. Beda mari tambahan. Oh iya kan, itu nggak kepar. Oh je. Dah. Ikut disujudkan. Ming zepai. Ya, bukan macam ni. Yo. Aish. Kodok. Serainan nama. Wow. Kitna sundar जगह है ये. Tuh. Bereखांबाय Bwswr गिदिंजोब्बाय जोङो. हाजो हाला गासिबो नायहैजोब्बाय. बबेजों? आन्दायबावबा. Oh, danger. Ichi थानो थ'. Wow. Beसेबां था खमलाया? मा फट' खेबनो? फट' लानोनो? Nah, kameramen wow. Dokan bodong dokan. Bwswr ada? Baru tekso. Jatuh lah kemana tuh? Mendam. Sana boleh sampai. Boikhwbw ko sejauh melang. Boikhwbw ko ilai nih boikhwbw. Boikhwbw sana ni yang. Krion jabai. Menjana ya. Bwswr ada boikhwbw ya? Bisa kau thai tham? Thai beri horai kau. Yang thai sih jangan nanti. Nabi panai kau ni jabai aja. Payah apa? Jangan ni. Mana aja? Macam mana nama? Gaminijw. Ambil kumla. Balasya. Bye. Mana begi? Baru naik pan lagi nama. Nabi mah hari ni dendeng nama. Bis bang lamar ke? Kumlah kau. Bis. Oh binal mata ekson apa ni? Kui tiaw mentai, baru tiaw mentai. Kadam. Siapa itu? Nah, bodoh sekelap mana? Orang cuma ada pening kemasannya. Kami kasih. Ini umat. Orizai, ayo kerja. Dia jangan orizai. Dia ikut. Ayo kita berang.
क्या सब्जी है नानी मन? Boiler. ब्रॉयलर। Oga sakti. और क्या है? Mami terpe hai. और Kiri tiba terpe kuri bai. ये क्या जगह है? क्यों आए हैं यहाँ पर? Tadi ke liye. Bisa puri Karena kene kuah hoise data hokol. Kuat beria moza. Kalau hoise ne? Beria. Kune mana hoise karena Lau. lau. Oria lau. Oi babu, ki khai sos? Hah? Gauri mangso khai sos. Gauri mangso. Oh babu Boiler gauri, boiler. Boiler alu kopi. Oh babu phat khai bo. Lagi. আমরা তো ভাত খাই মুগা। Oh phat khai sos. Dek ভালো হইছে। Oh babu. Boiler nang. Oh babu. তুমি কি চিন্তা করছো নাকি? Ya harsing ampai karya. Ya kosong lah ampai. Siap medai. जोब्बाय थांनो ओंखारबाय जोङो दा नै गारियाव माल पत्रफोरखौ थिखोजोब्बाय ओइ नै बनाबो आग्लायबावबायसो बक्सआबो नै जोंना नै ड्राइभार बाबुआ नंगौ दे नों ओमफ्राय बिदिनो एसे रंजाखांबायबो आरो निउ इयारनि बेरायबायबो जायगाखौबो जेथिंबो नायजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुखो आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन जायगाया बिराद मोजां जोङो फार्स्टआवहाय मोजां नङा बायदि नुदोंमोन माने बारा मानसि गैयामोन नालाय माने रंजानायाथ' बिदि जों मोजां मोननाया मानसि बुरजा ज' थाफाबानो बेलेग मानसिफोर थाफाबाबो जों मोजां मोनो नालाय बिदिनो आलदा जोंखौ बिदिबा एसे बोरैबा मोनो बेखायनो बिदिब्ला थेंक इउ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय